नै ओंखारनो नागिरदों क'क्राझाराव फैदोंलै जों बाबाय नै फैदो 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 ओइ सोरबा सोरबा ओंखारनो रोङाखैबा थांखारबा आंखौलां सोरबा सोरबा ओंखारनो रोङाखैबा थांखारथों थांबाय नै मानो खोमसि नुनोब्रा ओइ सोरबा लांखार जाबाय नामा सोरबा लांखार जाबायबा आंखौलै थाबायगासिनो दङ लागाव थाइलेण्ड थाइलेण्ड रुमा सोलायलायबाय नैलै जोंनिया मा जाखोथाय थाद गैला रुमा सोलायलायबाय नै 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 गैला सोफिनलायबाय नै सोफिननांलायबाय फाग्लासो थाद मेलथारिफ्रासो बिदिलै फाग्लासो जाबावगोनलै बे ओइ खोला हर इनि सिबो खोला हर नै अबे जायगानि अबेनि फैदों अबेनिफ्राय फैदों मोनबायना रुमखौ मोनबायना माबायदि रुमालाय हाब नै जिगाब गोजा नै मानसिफ्रा थागोन बिदियाव नैबे बिथां हाबजानाय नङा नामाथाय ओइ सासेबो सिगाङाव नामा बै सिगाङावबो गाखोजागोन सासे अ बिदिसो होमबा गावजों साथाम आंखौ दा खेबलाबायहाय साथाम नैबे जारुनाव आलासि जानो थांगोन जों जेबो नङाहाय जारायाव माबोरै मोजां ना दे मोजाङै दङ बयबो मोजाङै थाथों ओमफ्राय नै बिराद गोबावनि उनाव दिनै फैदों जोंहा सुखिया बिसोरो बिब' फंबाय आरोना जों हजाय डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों ओमफ्राय दतमायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आलासिबो जाहैनो फैदों आरो जों दा बर' गामि दाङारखुसि जायगायाव जों दंफैयो नै बिराद समायना एकदम मेन बर'नि जायगाथारलै बेयाव दखानफोरबो दङ नै फारसेथिंजाय नै हाथायबो जायो खोमा ना बाजार जायो थायो फाथै जि मोजां जेरैबो नै फाथैयानो ओमफ्राय बै नोंसिनि आबै आबौमोन थानायाव लामाफोर दंना गैयामोन साधारनमोन बेबायदि लामा गैया माने बिनिफ्राय 5 बोसोर 6 बोसोर जानाय समाव बिनिफ्राय नों साखादोंमोन ना साखायाखैमोन ना दुसा जोमदों ना कम्बल जोमदोंमोन नों बे समाव गस्ला पेन्ट जाबायमोनलै जों गस्ला पेन्ट जाबायमोन ओमफ्राय साखानो मोनदोंना मोनाखै बे साखानाया जोंनि एसे आगोलावनो आवगायावसोमोन साखानो मोनदों आरो बिसोरो साखानायसोमोन स्कुल फरायोब्ला बे जोंनि बोराइमोनखौनो स्कुलफोरा जि फिसा फिसाजों साखा होनानै स्कुलाव थांहोयोमोन दा जोंनि दिनाव स्कुल गस्ला जाबाय पेन्ट बे हाफ पेन्ट जाबाय माबा जाबाय जोंनि दिनाव आरो सरकआ हयले गैया हाब्रुसोमोन बेसे गोथौ हाबोमोन आथिं खोन्थालाय बेसे गोथौ हाबोमोन आदैसोआ जायो आदैसे माने इसिबांसो हाबोमोन आदैसे हाबोमोन ना बेथ' साधारन दा ओमफ्राय बै माबाब्ला माबा गोथौसिन हाब्रु बाराब्ला बिसिम गाहाम जायो हाफ पेन्ट दा बे हाफ पेन्ट ओरै गानबाय नालाय जेबो नंला माने हाफ पेन्ट गाननानै स्कुलाव थांनो मोनदों ओमफ्राय होनब्लाथाय आरो बुयोबो पुलिसफ्रा एसे बुब्ला माने गिबाय ओमफ्राय लाइन थाबाय मोनदों हाथि मेरे साथि होनलायनाय बबि होनलायनायाव दिनाव गान आरोना बे बबि पिक्सार हाथि मेरे साथि होननाय पिक्सार नङा ओमफ्राय बेयाव बे समाव एक्टरा सोरमोन बे समावथ' अमिताभ बच्चन ना जितेन्द्र ना
चित्तरन्जनआ राजेश खान्नासोलै राजेश खान्ना राजेश खान्नासो ओमफ्राय एक्ट्रिसआ सोरमोन? एक्ट्रेसा हेमा मालिनी